So, hello, ang live faibai. Apa gitu Konse deखाइनोसै बे जाबाय Laigang Dokhona स्टोरनिफ्राय लाइव थांगासिनो सोरबाफोर दंना रावबो गैया अनलाइन एसे लिंकखौ शेयार खालामना होदो लाइभनि लिंकखौ मबाइलनिफ्राय हेलो खुलुमबाय बैसागोनि कालेक्शन देखायनो फैबाय आं दिनै लाइगां दखना स्टोराव तो सासे सानै जइन जादों नायनोसै आरो सोर सोर जइन फैयो नै बिथिं दङ बिगोमाया गयश्री ब्रह्म तो बिथांना गोदान गोदान कालेक्शन फैदों तो बेखौनो देखायसिगोन आं नोंथांमोननो दिनै बैसागुनि थाखाय ओमफ्राय आं बहुत गोबाव जाबाय ब्लगबो आपलोड होनो हायाखै बिराद बिजि जाना दं ओमफ्राय दिनै लाइभ फैगोन सानबाय तो आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै नायनोसै साथाम एटलिस्ट 10 जनसो जाबा मोजां जायो आरोना लासैनो स्टार्ट खालामनो मोजां मोनो 8 जन हेलो सोर सोर दं कुइदन बसुमतारी हेलो दखना देखायनो फैबाय आं दिनै बैसागोनि स्पेशल तो गरम जाबाय बिराद आरो स्पिड होबावो नामा जागोन नाङा नै गोदान गोदान दखनानिफ्राय आरो सानै जाबानो आं देखायनोसै स्टार्ट खालामसै गोदान गोदान कालेक्शन नै बिथिं पुरा जमा जाना दं 10 जन जाबाय नोंथांमोना होनदो दखनानिफ्राय स्टार्ट खालामनांगौ ना मा देखायनांगौ सोरबा जुदि कमेन्टआव होयोबा सुरेन्द्र बसुमतारी কি খবৰ মেডাম ভালে আছো থ্যাংক ইউ আপোনাৰ কি খবৰ বুজু বসুমতাरी हेलो तो दखना देखायनोसै आं 8 जन 10 जन जादोंमोन आरो 8 जन जाफिनबाय देखायबासो मोजां जागोन अबावहाय दखाना बे दखाना बरपेटा रोडनि अमा बाजाराव ओमफ्राय मामोन मार्केटनि नामा खेरकाटारि कमप्लेक्स लिरनाय दोनाखै शुभम हटेलनि अपोजिट आरो लाइगां दखना स्टोर होनबानो मिथिगोन आरो बेयाव गुगल मेपआव नायनानै फैनो हायो दा गुगल मेपआव मा खालामबाय नालाय दे लाबोदो मोनसे मोनसे देखायनोसै आं स्टार्ट खालामसै माइदिनिफ्राय स्टार्ट खालामसै दाथ' माइदिनि दिन नालाय बे एसे माबा दोनजागोन ना गोजौ गोजौ ना बे जागोन नामा बे आरो एसे गोजौ नांबावगौ आरो गोजौ नांबावगौ एसे गोजौबा मोजां जागोन अन्नानै लिंकखौ शेयार खालामना होदो होनबासो माने मिथिगोन आं कमिउनिटि पोस्ट होदोंमोन थारमाने फैगोन लाइभ अब्लाबो जायाखै होमबा नों देखायनो ना फरायनानै देखायदो देखायबा साबसिन जागोन एखमबा दोनजाला दोनबा जाया औ जायो नों थाबाय था उनथिंजाय बास जाबाय दे माइदि ना तो नै बे माइदिनि कालाराथ' बिराद मोजां दावराय मोख्रेब होनो बेखौ मा होनो दावराय मोख्रेबखौसो खमायनो फेनाय साउन्डआ बिराद बारा जादों नै लोगोफोर क्लियार नुदोंना नुवाखै अन्नानै खोन्थादो आंनि आवाजा खोनादोंना खोनायाखै दावराय मोख्रेब माइदि बर'नि दानाय आरो एकदम दानाय बियो लकेल दानाय
आगरा मोजांथार नै बेफोर सिंगोल ना औ बिदिया सिंगोल जाखायो सिंगोल माथानि नालाय माथानि बिदि गांसे आं फार्स्ट देखायलांबाय थानोसै आरो जाय जाय दा नायगासिनो दं अननानै लिंकखौ शेयार खालामना होदो साइड खालामबाय दे आं आरो प्राइसखौ मिथिनोबा आं कन्टेक्ट नाम्बारखौ होखागोन आं पिन खालामना होनि र' कन्टेक्ट नाम्बारखौ $3,000 अके इफोरनि माथा ना माइदि माथाखौ माथानि दख'नाफोरा बेफोर ओरैनो 3,000 होनो दै बेफोरनि प्राइसआ खिन्थु कन्टेक्ट खालामदो नोंथांमोना ओमफ्राय जुदि एसे खमायना होनो हागौ नोंथांमोना सोंदो फनाव फन नाम्बारखौ होनसै खनसे 86380 बे जाबाय कन्टेक्ट नाम्बार थ' बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आं डिसक्रिपसनाव होखागोन नाम्बारखौ लाइभ फोजोबनायनि उनाव थ' नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय बारहुंखा दैमारि बाजैनि नामा दखाना आंनि नङा आंनि बियादै जायो मिस्टारनि बियादै थ' गयश्री ब्रह्म बेनि दखान आं दिनै फैबाय लाइभ बे दखाननिफ्राय देखायनो नोंथांमोननो कालेक्सनफोरा मोजां गोदान गोदान कालेक्सन फैनायनिखायनो बेखौ मा होनो डिजाइना बेयो मा होनो डिजाइना माख्रि आगर माइदि फार्स्टआव माइदिनि देखायबाय उनाव आरो मा मा दङ देखायनोसै एसे थाब थाब देखायनोसै नोंथांमोना जुदि सोरबा नायनो फसायदोंबा प्लिज स्क्रिनशट लानानै उनाव कन्टेक्ट नाम्बारखौ आं होगोन डिसक्रिपसन बक्सआव नोंथांमोना सोंबानो जाबाय वाट्सएप नाम्बार होखागोन बेबो अल बडि आगर बेबो गोथां गरमाव मोजां ना बेफोर गाननो लाइटआ खम जादों डिजाइनखौ हमनो हादों ना बेबो सेम बेफोरखौ सब 3,000 ना खनसे फै बिगोमाया नै बिथांनि दखान गयश्री ब्रह्म आंनि दखान आरो मादैखौ लेंहरबाय आङो बैसागुनि कालेक्सन देखायनो आगर एरनाय जाहैबाय बेखौ सब दानाय ना सब दानाय हेन्दमेड गोजा बेखौ मोजां नुदों दा माइदि गोनां ना खारां खाथां जायो आरो गुरै जागोन गाननोथ' मिथिखायो बर'फोरथ' फ्रायानो बेखौ मिथिजोबखायो नालाय माइदि ओमफ्राय 3,000 ना बेबो औ फन नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय खम बेस जासिगोन आरो जागोन आरो बुंनाय दामा 3,000 बहुत दं आरो दाथ' देखायजोबनोबो हाया नालाय बायदि आरो बेखौ नायनो बेखौ मोजां औ आरो मोनसे बे कालारखौ बिराद मोजां नुदों एसे बेलेग कालार बिराद मोजां बेथ' मोजांथार कालारा मेजेन्टा आगरफोरखौ हमनो हादों ना गांसे मा होनो अल बडि आगर गोथां मोजां नुदों सब दानाय बिदन नांगौबा बिदनबो दं अन्नानै लिंकखौ शेयार खालामदो नोंथांमोना होनबासो मिथिगोन This is 4,000. Oh, 3,000. गरमबा मोनदों 6 सुरेन्द्र बसुमतारी बिहु खाबाय
আহিব বিহু থাকো নাথাকো চিয়ৰ নহয় নাই नैबे गांसे बेखौ मोजां दामा बेलेग आरो बेखौ मा होनो बे एसे गुरै बे सफ्ट एसे मोजां आं मोजां मोनो गेजेर गेजेर आगरा बेना गैया नालाय खालि आरोखि बिदिनि दामा 2000 आरो बेफोर 2000 होनदों खिन्थु मोजां नुदों आराम जागोन गाननो हमनो हादोंना डिजाइनखौ बेफोर 2003 बे आरो 3000 एरनाया आगर इदि गेजेर गेजेर आगर एरनाय दङ बेयाव मोजां मोनदोंबा स्क्रिनशट लाबानो जाबाय सोंनो थाखाय डिस्क्रिप्शन बक्सआव नाम्बारखौ मोनखागोन बेखौ बिदन होनो बिदन एबार बिदनाव फैबाय माइदि बिदन माइदिनि ना माइदिनि बिदन बेफोरो बेसे बेफोरो 1200 1200 1200 आंनि आवाजखौ खोनादों ना बयबो माने आं हमनो हायाखै आंनि दखान नङा बारहुंखा दैमारि आंनि बियादैनिसो दखान थ' बे जाबाय बिदन इमानथ' दे अलरेडि मिथिखाबाय नोंथांमोना थ' सिनायखायो बारा खेवबाय थाला बिदिबो दङ बेबो बिदन नैबे बेलेगलाय आरो गनसि गंसे होनो बिदिखौ बिदिखौ मोजां नुदों गनसि गंसे आरो बेखौ मोजां नुदों आगरा बेबो बिदन ना एखे ना बिदनथ' प्राइसफोरा बेयो 1200 बेयो माबा जागोन 17 जेनेबा बे एसे बारा 16 17 होनदों 1700 लाथारोबा माबा मोनसे जाबाय आरो एसे जुदि माबायोबा बिगोमाखौ सोंबानो जाबाय लासै एसे खमायगोन एकदम फिक्स प्राइस नङा दाम खम बारा जाखागोन थ' 16 फोराव मोननो हागौ मोजां नुदों खिन्थु डिजाइनखौ देखायनो थांनो एसे बेलेग स्टाइलनि आं फसायदों खिन्थु एसे बेलेग ना आनकमन आरो इउनिक नुदों आं बिदि डिजाइन नुवाखैमोन आं फसायथारदों बाखिफ्राथ' एसे कमन जायोना बिदि एसे आलदा आरो ना आगरानो एसे मोजां नुदों केमेरायाव हमनो हाया गानबा बिराद दा हमनो हादों नै बिदि थारावबासो हमनो हायो बिदि आरो जाय जाय दा दङ लाइभआव थेंक इउ स' माच लाइभआव थानो थाखाय फैनो थाखाय आं बुहुत गोबाव माने ब्रेक लानाय बायदि जादों आरोना एकदम सोलाबथाराखै लाइभ फैनोबो ब्लग हगारनोबो देलाय बर' हेल' गुड नाइट अन्नानै शेयार खालामदो लिंकखौ होनबासो मिथिगोन आरो कन्टेक्ट नाम्बारखौ उनाव आं डिसक्रिपसन बक्सआव होखागोन नोंथांमोना जुदि फसायदोंबा स्क्रिनशट लादो लानानै बिगोमाखौ वाट्सएपआव हरबानो जाबाय बे गांसे बे मानि बेयो जेनेबा लकेल नङा आरो मेचिन मेदाना बैसागुनि बे गोदान कालेक्सन फैदों एसे बेलेग जियाबो गुरैथार माबा गुरै कम्फर्टेबल एसे गुरै आरो गोरा नङा एसे खेवना देखायबाय दै बिदिया खम दामनिबो दं आरो बेयो एसे दाम गोसानि ओरैनो बेसे बेफोरो बियो ओरैनो 12 होनो जेनेबा आरो एसे खमायो आरो
1200 फोराव मोनगोन आरो एकदम फिक्स प्राइस नङा नोंथांमोना गिनाङा आरोना बारा दाम बारा होनानै बे बुंनायनि दाम खमायगोन 1200 आरोना बुंनायनि दामा गुफुर ब्लाउसजों बरिया समायो गुफुर फास्राजोंबो आगराबो सब गुफुर गोजा गरमाव मोजां जागोन आरो गरम बोथोराव बेबो नैबेबो बेफोर जाबाय बैसागोनि गोदान कालेक्सन आरो कालारा मोजांथार नुदों बेसर ना बेसर नङा आरो बेयो मास्टार्ड कालार आं बुंनो रोङा बे कालारखौ बेथ' मास्टार्ड कालार बे बेसर माबाया बिबारनि नङा बे बेसर बेगरा मोजां बेगराव जे मोनसे मादा थायो नालाय बै माबायाव मोजां नुदोंलै बेगरा नै लोगोफोर नायदो हमनो हादों ना डिजाइनखौ कालारखौ एसे केमेरायाव माबा जायो खिन्थु आगरा नै बिदि BPRD Entertainment just looking wow thank you hello pink आंनि फेभरेट कालार बेफोर सब 1200 बुंनाय दामा 1200 खिन्थु खमायगोन आगरा बिदि मोजांथार दखाना जाबाय अमा बाजार बरपेटा रोड खेरकाटारि कमप्लेक्स ICICI बेंकबो दङ खाथियाव बेनि अपोजिट जायो आरो शुभम हटेल बरपेटा रोडनि शुभम हटेलनि अपोजिटआव मोनसे मार्केट दङ एसे हाबबानो नुगोन नोंथांमोना लाइगां दखना स्टोर आंनि बियादैनि स' बेफोर ओरैनो 1200 आरो एसे खमायगोन नोंथांमोना गिनाङा आरोना दामखौ जोमग्राबो दंलाबायो आरो अफारावबो दं अफाराव थानाय मा एसे दा अफारनि देखायनोसै नोंथांमोननो हरदो माबा दं अफाराव मा ब्रेन्डनि महर आच्छा एबार जाबाय ब्रेन्डआव फैनोसै एबार महर ब्रेन्डनि दख'ना बियो 20% डिसकाउन्ट 20% डिसकाउन्ट होगोन बैसागुनि स्पेशल 20% डिसकाउन्ट र' आं बेखौ ओरैनो मेरायना लानोसै खनसे र' होनबासो मिथियो गुर पिच कालार बिराद मोजांथार दोनथ' गाना ओरैनो जास्ट मेरायना लाबाय हमनो हागोन आरो एसे ना फास्राखौ बे जाबाय पिच कालार हमनो हादों ना दख'नानि डिजाइना नै बिदि थैंक यू सोरबा सोरबा थांबायबो अब्लाबो थैंक यू सो मच लाइभआव जइन जानायनि थाखाय दिनै गोबावनि उनाव फैबाय नालाय आं एसे ब्रेक लाथ'दोंमोन सोलाबथारला आं दाना बिराद एखेबारे ओरैनो प्राइसआ बेसे बे 20% 3600 मोन नालाय ओरैनो 3600 मोन खिन्थु 20% डिसकाउन्ट मोनगोन बेयाव खनसे होनबाव नाम्बारा नोंना आंना 86380 कन्टेक्ट नाम्बारा 86380 14376 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामदो स्क्रिनशट लानानै फसायदोंबा बेफोर जाबाय अफाराव थानाय दख'ना बैसागोनि स्पेशल अफार महर ब्रेन्डनि आरो मा दङ बेबो महर ब्रेन्डनि दख'ना बेयावबो 20% ना बेयावबो 20% सेम प्राइस 3600 खिन्थु बेयाव नोंथांमोना 20% डिसकाउन्ट मोनगोन बेबो कालारा बिराद मोजां इउनिकथार गुरै मेटेरियेलाबो बिराद मोजां
आं ओरैनो माने गाना ओरैनो जास्ट माबा देखायनोसै आरो नोंथांमोन कालारखौ बिराद मोजां मोनबाय आं नै जाबाय फास्राया आं थारमाने दिनै दख'ना गानासै माने इमान गरम आरो दख'नानि सायाव दख'ना गानबा आरो बिराद खस्थ' मोनो ओंखायनो आं कुर्ताखौनो गानना फैबाय नोंथांमोना एसे आइडिया मोनदों ना दख'नाखौ बेफोर सब रानि बर' हाय हाय डियार दासो मोजां ना अन्नानै लिंकखौ शेयार खालामदो लाइभनिखौ बेफोर सब बैसागु अफार सोलिगासिनो दङ महर ब्रेन्डनि 20% डिसकाउन्ट 3600 ओरैनो प्राइसआ जुदि फसायदोंबा स्क्रिनशट लाना दोनदो आरो आं डेसक्रिपसन बक्सआव कन्टेक्ट नाम्बारखौ होखागोन बिगोमानि नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय थ' बे जाबाय महर ब्रेन्डनि आरो कालारा ओरै देखायबानो जासिगोन आरो आं एबार बारा खुलिला बे मोनसे एसे बर'नो हालिया नङा हमनो हाया आं गानला बास देखायनोसै बेफोराव सब 20% डिसकाउन्ट एखे डिजाइना आगरा एखे कालाराल' एसे आलदा आगरा बिदिनो अबेबा फिसा आरो बिसोर अबेबा फिसा अबेबा गिदिर खिन्थु कालारा आलदा आलदा आरो पार्पल कालार पार्पलबो होनो 20% डिसकाउन्ट आरो फास्राखौ देखायनोसै फास्राया बिदि 3600 20% डिसकाउन्ट दङ बेयाव ओमफ्राय गोजा दङ मोनसे बिराद मोजां कालारा हिन्जाव गोदानफोरनि थाखाय गोदान हाबा जानायफोरा गाननो हागोन ना मोजां नुयो आरो बे फास्राया ओमफ्राय आगरा बे मोजां फिसा फिसा बैग्रि बिबार आगरनो बियो नै गोजा बिदि फिसा फिसा आगर 3600 किन्तु 20% डिसकाउन्ट थेंक इउ लाइभआव आंजों जइन जानो थाखाय दा जाय जाय नायगासिनो दङ आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आं बहुद गोबाव थारमाने लाइभआवथ' फैनो सोलाबला दिनै फैबाय आरो ब्लगबो होनो हायाखै एकदम बिजि कालेक्सनफोरखौ माबायदि मोन्दों मोजां नुवाखै नामा एसे कमेन्टआव खोन्थाबा मोजां मोनगौमोन मोजां मोनदों ना मोनाखै सोर सोर नायदों फुंबिलि ब्रह्म हेपि बैसागु दि थेंक इउ सो माच सेम टु इउ हेपि बैसागु गासैनिसिमबो थाबाय जाय जाय लाइभ दङ आंजों दा बैसागुनि हामलायनायखौ बाहरग्रोबाय बयनोबो आच्छा एबार लफाइनि अफाराव दङ बेबो बे गांसे दख'नायाबो लफाइनि डाइरेक्ट दामखौनो खोन्थाथारसिगोन आरो माने पार्सेन्ट हिसाब नंला बियो डाइरेक्ट आं 31 आव होगोन आरो बेखौ ओरैनोथ' 3600 500 बेनि दामा आच्छा ओरैनो 3500 3600 आव फानोमोन दा अफाराव 3100 आव मोनगोन आरो सोरनिबा नांगौबा फैदो माबार बेल' गांसे दङ ना लफाइनिया लफाइनि बेल' दङ दा गांसे जोबोद समायना 3100 आव मोनगोन आरो ना 3100 अफाराव दङ बेयो बैसागुनि अफार बिराद मोजांथार फास्राया नै फास्राखौ एसे खुलिना देखायनोसै आं बैसागु अफार लाफैदो बरपेटा र'डआव जुदि सोर दङबा खाथि खालायाव आरो अनलाइनबो हरनो हागोन नांगौबा अनलाइन बिहरबानो जाबाय कन्टेक्ट खालामनानै FNF नि बेबो अफाराव दङ
बैसागोनि अफार बेबो 3100 ओरैनोथ' 35 36 फानोमोन आगोलाव दा अफाराव दङ पिच कालार बिराद मोजां कालारानो गुरैनो गरमाव गाननो मोजां जागोन अफाराव दङ सोरनोबा नांगौबा माबार फैदो लांफैदो फास्राया उल्था जादोंमोन जायाखै बिदिनो नैबे फास्रा आरो बे दख'ना आर'नाइ आगरबायदि बेफोर अफाराव दङ 31 आरो मा दङ अफाराव FNF नि आरो अफाराव दङ रलेक्सनि बेसे बियो बेबो बेखौनो होसिगोन 31 बेबो 3100 अफाराव दङ गासिबो बे खालि सिम्पोल नै फास्रा दङ ना जोमग्राबो दङ बे जोमग्रा बे दख'ना लरेक्सनि मोजांथार बेबो बे FNF ना दावराइ आगरनि बेबो अफार ना बेखौ माबायावनो होगोन 3 आवनो 2000 ओरैनोथ' बे 3800 मोन आगोलाव ना इयाव लिरनाय दामा 3600 फोराव मोनोमोन बेखौ दा 3000 आव मोनगोन अफाराव दङ लोगोफोर नांगौबा माबार कन्टेक्ट खालामदो 3000 ल' बियो दा माने नै बिदिबो आरो गाहायावबो बिदि दावराइ आगर जोमग्रायाबो दावराइ दङ नै बरियाथार बिराद फसायबाय लोगोफोर आंसो लांनो लुगैबाय फैबानो दिगदारलै नुबानो लांनो लुगैयो हिन्जावफोरा ओं आं बिराद फसायथारो बेखौ अफाराव दङ लोगोफोर अफाराव 3000 ini जिमान अफार दङ सब देखायगासिनो बे गांसेयाबो दङ अफाराव सेम प्राइस बेबो 3 बेखौबो 3 आवनो एगारबाय आंनाव बिदि गांसे दङ आं बिराद मोजां मोनो 3000 आव लोगोफोर बिराद मोजां गाननोबो मोजां आराम पद्मिनि बेफोरो ना गरमावबो मोजां आं गानबाय खेबनै खेबथाम फैबाय दै फास्राखौ अफाराव दङ नालाय देखायनोसै नोंथांमोननो 3000 आव मोनगोन ओरैनो आगोलाव 3500 3600 मोननाय बेफोरो दा 3000 आवनो मोनगोन आरो माबानदो देखायलांसै आरो बिराद मोजां बेबो सेम ना बेखौबो 3 बेबो बिराद मोजां दख'नाया आर'नाइ डिजाइनना बेयो आर'नाइ पिंक कालार फास्रायाबो नै 3000 लोगोफोर बेबो अफाराव दङ आगोलाव 36 35 बिदियाव फानोमोन दा 3000 आवनो मोनगोन तो लोगोफोर जाय गोदानै जइन जादों मिथिया जानो हागौ आं लाइगां दख'ना स्टरनिफ्राय लाइभ जागासिनो बिथांमोना बिहु माने बैसागुनि अफार सोलिगासिनो लाइगां दख'ना स्टोर बरपेटा रोडआव आंनि बियादैनि दखान तो नोंथांमोना जुदि फसायदों दख'नाफोरखौ स्क्रिनशट लादो आरो कन्टेक्ट नाम्बारखौ आं दा डिसक्रिप्शनाव शेयार खालामगोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय मानि दावराइ आरो दावराइनि बेबो अफाराव दङ बेसे बियो 20% होबाय ना 36 नि 36 नि 36 जायो 36 नि बा 20% होबा माबा जागोन
बेयो ओरैनोथ' 3,600 मोन दा 28 फोराव मोनसिगोन ना 2890 ना 20% डिसकाउन्ट दङ बेफोराव कालारा बिराद मोजां स्क्रिनशट लाबानो जाबाय बेबो दावरायनि ना दावराय ब्रेन्डनि बियो स्क्रिनशट लाबानो जाबाय दावराय ब्रेन्ड आं पुरा फुवारला खावसेल' फुवारनोसै बिदि फास्राया दख'नाया बिदि दावराय ब्रेन्डनि 20% डिसकाउन्ट ओरैनो 3700 3000नि खमाव मोनगोन 2900 हमदो आरो ना मानि बियो दावराय बेबो दावराय ब्रेन्डनि कालारा बिराद मोजांथार आं बिराद मोजां मोनो बेखौ मा कालार होनथाय बिस्कुट कालार होनथाय बादाम बादि बुङो बादाम बायदि आगरा मोजांथार बेबो 20% डिसकाउन्ट 20% डिसकाउन्ट दङ नै आगरा नायदो मोजाङै एसे बे लाइटआ डिस्टार्ब होगासिनो दं 37 मोन दा 20% डिसकाउन्ट 33,700 मोन आगोलाव दा 20% डिसकाउन्टआव मोनगोन फास्रा बिदि मोजांथार बे कालारखौ आं बिराद मोजां मोनो गरमाव बिदि बे कालारनि दङ लफायनिमोन आरो आंना बेबो मोनसे रेगे रेगांनि बेसेमोन बियो 3600 डिसकाउन्ट दङ एबार कमला कालार अरेन्ज कालारनि बेयावबो डिसकाउन्ट दङ 20% 3700 ना बेबो 3700 बाट डिसकाउन्ट मोनगोन 20% बेयावबो दख'ना हरायनोसै दे आगरखौ नै नायना लादो एसे हमनो हादों ना फास्राया नै बिदि बे जाबाय फास्राया रेगे रेगां बे रेगे रेगां ब्रेन्ड 20% डिसकाउन्ट दङ बेयावबो आगरा बिराद मोजांथार समायनाथार मोजांथार नुदों आं ग्रिननि जिमान नुदों सब फसायजोबदों गोथां रंनि दख'नाफोरखौ गुफुर ब्लाउजजों बिराद मोजां नुगोन फास्राया बेयावबो 20% डिसकाउन्ट ओरैनो 3600 बेफोरो 20% डिसकाउन्टआव मोनगोन आं गासैखौबो बख'ला गुफुर ब्लाउजजों मोजां नुगोन गुफुर आगर दङ नालाय ना गुफुरजों बेरगोन बायदि मोनो आरो दख'नानि अनगायै आरो गथ'फोरनिबोथ' माबा दङ ना हाबानिबो कालेक्सन दङ आं नै बिराद किउट नुदों दै मोनसे बुस्थु नों देखायमोन आं बेखौ देखायनि नै गथ'फोरनि थाखाय नै जा किउट रेडिमेड गामसा बैसागु मोसानो थाखाय एकदम मोजां ओरैनो बेसे बेफोर प्राइसआ बेयावथ' 300 दङ 300नि बेफोरो रेडिमेड गामसा हौवासा गथ'फोरनि थाखाय अन्थाव बाथावनो बिदि दङ
ओमफ्राय बिदिबो दङ बिदिखौ देखायबाय नोंथांमोननो आरो बिदि वासकटफोरबो दङ जाय जाय बैसागुआव मोसानो होनानै दङ जुदि नांगौबा कालेक्सना इयाव दंखायो लाइगां दख'ना स्ट'र फैबानो जाबाय गथ'फोराथ' दा मोसागोन उनथिंजायनि बे उनथिंजायनि बेफोर लेन्थि बानायनाय बा रेडिमेड अनथावथावनो सब 300 कालेक्सन दङ बिदि आरो वासकटबो दंखायो थ' जायनो जायनो नांगौ जाना दङ सोरबा बैसागुआव मोसागोन सानदों फैनो हागोन बाव किउट किउट अनथावथाव रेडिमेड आरो दख'नाफोरबो दङ गथ'फोरनि वासकटबो दं नै बिदि दख'ना उन्दै गथ'फोरनि बेफोरबोसो 700 बिदिनो आरो 600-700 फोराव मोनगोन पिंक कालार आरो बेलेग कालारबो दंना बिदि गांसे दख'ना दङ रेडिमेड दख'ना गथ'फोरनि थाखाय मोजां मोजां बे उनथिं मोजां मोजां कालेक्सनफोरा दख'नानि नै अनथावथावनो रेडिमेड गथ'साफोरनि थाखाय रेडिमेड दख'ना रेडिमेड गामसा ओमफ्राय बिदि आरो गिदिरफोरनि थाखायबो वासकट दङ बेफोरबोसो 1100 फोराव मोनगोन मोजां मोनदों बेखौ कालारखौ समायथारदों बिदि दङ बिदिबो दङ वासकटफोर बैसागोनि कालेक्सन लोगोफोर सोरनोबा नांगौ दङबा फैबानो जाबाय इन्दि आरो लोगोसे इन्दि फास्राबो दङ दख'ना किउट कालेक्सन दंखायो दख'नानिबो बैसागुनि फैदों थ' सोरनोबा नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय पियर इन्दिनि हेन्दलुम ना ओमफ्राय फास्रा इन्दिनि फास्राबो मोनगोन लोगोफोर गुरैनो बे दानाय ना आखाइयाव दानाय गोजा इन्दिनिबो जुदि नांगौ जायो सोरनोबा नांगौबा इन्दिनि जियाव नायफैनो हागोन क्वालिटिया बेलेग दामिसिन आरो बेसे बेफोरो 2800 2900 नि ओमफ्राय एसे दाम खमनिबो दङ 20निबो दं 10% डिसकाउन्ट जागोन सबावबो आरो बेफोरो 2200 सबावबो डिसकाउन्ट दङ नोंथांमोना आं होनाय कन्टेक्ट नाम्बाराव बिगोमाखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय अनलाइनबो अर्डार लायो बिथाङा लाइगां दख'ना स्ट'र फेसबुक पेजबो दङ नोंथांमोना फेसबुक पेजावबो नायनो हागोन लाइगां दख'ना स्ट'र बरपेटा रोड पार्टनि माबाखौ देखायदो नै बिदि सिंगोल फास्राबो दङ मोजां मोजां बिदन दख'नाजों लाबा समायथारगोन सिंगोल फास्रा बेफोरो 500 ना 500 फोराव मोनगोन बेबो बिराद मोजांथार बेसे बेयो 6 फिक्स नामा 6 फिक्स 7फोरखौ होनो आरो बेफोर दङ फास्रा सिंगोल फास्राबो दङ लोगोफोर नै 500 600 बेलेग बेलेग रेन्जनि दङ बेबो मोजां बिदनफोरजों लानो सिम्पोल बिदन दख'नाजों सरि मोजां नुगोन बैसागुआव बेबो गांसे
बेबो फास्रा सिंगल फास्रा आं ओरैनो देखायबाय नोंथांमोननो एसे फसायदोबा स्क्रिनशट लाबानो जाबाय आरो अन्नानै लिंकखौ शेयार खालामना होदो लाइभनि लिंकखौ आरो जुदि बैसागुआव आगर गुबै नांगौबा रलेक्सनि बिराद सुन्दर बिराद मोजांथार सेट आरो बियो सेट ना सेट देखायनोसै लरेक्सनि बिराद मोजां नुगोन बेखौ गानबाथाय डिजाइनाबो बिराद मोजांथार आगरा नायसाय जा समायनाथार डिजाइना हमनो हादों ना बिदि हार्ट शेप दङ आरो फसायथारदों ब्लाउस गोजा गानदो गोजा ब्लाउसजों बिराद नुगोन हमनो हादों ना बैसागुआव लोगोफोर बे सेट ना बेसे गोलैगोन बियो ओरैनोथ' 3000 खिन्थु डिसकाउन्ट जायो आरो 10% डिसकाउन्ट जागोन लोगोफोर 3000 होनदों ओमफ्राय ओरैनो सिंगेलफोर दं दाम खमनि आरो 1100 बे सेट 1100-1200निबो दङ ना बेफोरो सिम्पल माने प्लेन आरो बिदि आं रलेक्सआनो आरो लरेक्सनि 1100-1200नि खिन्थु बे एसे दामा बारा बेना डिजाइनाबो मोजां नालाय नाय फास्राजों बिराद समायदों खिन्थु आरो दा बिबार ब्रेन्डनिबो गांनैसो देखायनोसै नोंथांमोननो दख'ना बिबार ब्रेन्डनिबो दख'ना मोनगोन बाव नोंथांमोना लफाइनिबो दङ बिथांमोननाव कालेक्सनाथ' गोबां दङ आंथ' दा गासैखौबो देखायजोबला आं दिनै खालि बैसागुनि अफार जेव दङमोन जिखिनि देखायबाय आं बेयाव 20% डिसकाउन्ट दङमोन आरो जुदि नायनो माने बेलेग ब्रेन्डनिबो नायनांगौ लुगैदोंबा आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो आं नेक्स्ट ब्लग लाबोसिगोन खिन्थु दा दिनै आं माने लाइभआवनो फैबाय माने एकदम सानैसो बिराद बिजि जाना दं लाइभसो फैनो हाबाय ब्लगबो माने आपल'ड खालामनो हायाखै माखासे ब्लग पेन्डिं जाना दङ आरो बेनोसै बिबारनि नै बिबार ब्रेन्डनि बेफोरथ' अफारथ' गैया ना बे निउ एराइभेल ना निउ कालेक्सन अफार गैया माने आं अफाराव होनाय जायो हरथारनाय दामखौ खोन्थासै आङो 100-200 हरो आरो हरथारनाया लिरनायाथ' 4000 खिन्थु एसे खमायो आरो 100-200 खमायगोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय राइटार डिस्टार्ब होगासिनो बे फास्राया ओमफ्राय बे दख'नाया बिबारनि दंखायो बिबार ब्रेन्ड पेकेट नुनायखौ बबावबो गांनैसो मालाबा स्ट'रखौबो भिजिट खालामनो हागोन नोंथांमोना बरपेटा रडनि अमा बाजाराव लाइगां दख'ना स्ट'र बिथांमोना फेसबुक पेजबो दङ थ' लाइगां दख'ना स्ट'र होननानै नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय मा मा कालेक्सन दङ बिथांमोना बेयाव माने आपल'ड होबाय थायो बे जाबाय बिबारनि बिराद मोजांलै लोगोफोर बे गांसेया जा फसायबाय आं बिबारनि वाव कालार कम्बिनेसना ओरैबायदि मोजां नै लोगोफोर आगरा एकदम केक बायदि मोनलायदों गुरै दै केक क्रिम केक थायोना क्रिम केक बिदि आरो जा फसायबाय दख'नाखौ आं सुरिबाय फैबानो दिगदारलै लां आरो नै बिबारनि बिराद मोजांथार केमेरायाव हमनो हाया बारा खिन्थु बिराद फसायदों आं बे गांसे दख'नाखौ नायना लादो लोगोफोर जाय गानगोन बिराद समायखागोन गरिदाखौ जांख्रिखां मोसाहारि गुड इभिनिं आब' दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव लोगो मोनदों नोंखौ थेंक इउ गुड इभिनिं दखाना आंनि नङा आंनि बियादैनि जायो दिनै आं फैबाय बिथांमोनाव थ' सानबाय लाइभ
थांसै गोदान ha bibarni बे गांनाया बिबारनि एबार पाटनि देखायनोसै बेफोर मा मिक्स पाट ना बेफोर मिक्स पाटनि कालेक्सन दङ बिथांमोननाव अफार दङ ना आदै नै मादै खरसाया नै बावसो दङ जोंनाव दखानाव ओइ लाइभ होगासिनो दं नालाय खुलिबाय दे आदिसो खालामदों दे नै लोगोफोर बे जाबाय मिक्स पाटनि FNF नि ना बेयो FNF नि गासिबो खुलिजोबा आं आगरखौथ' हमनो हाबाय बे आगर बे डिजाइनारै बेसेफोरो 7,500 7,500 ब्रेन्डआवबो बेनोखा दामा 7,500 बेफोरो मिक्स पाटनि ब्लाउज पिसबो दंखायो मोनसे फास्राखौ देखायनोसै आगरा नै बिदि हिन्जाव गोदानफोरनि थाखाय बिराद मोजां जागोन जेनेबा सोरबा बांद्राय दाम गोसानि गानहोनो हायाबा बिदिया लानो हागोन आरो आगरा सिम्पोल मनजित बसुमतारी नोंखौ सारि गाननोसो समायोलै बाजै अके सारि गानबा समाय नामा दे थेंक इउ एनिवे आं दख'नाखौनो मोजां मोनो गाननो आब' दख'ना बेसेबां दामनि जाखो बेफोर पाटनिफोरा 7,500 आरो नोंथांमोना हयथ' मिस खालामबाय माने जांख्रिखां मोसाहारि ना दिनै आं एसे अफारनि दख'ना देखायदोंमोन 3,600 फोरनि 20% डिसकाउन्ट दङ उनाव खनसे नायफिनबानो जाबाय आरो कन्टेक्ट खालामबानो जाबाय लाइगां दख'ना स्ट'र बरपेटा रडनि आंनि बियादैनि दखान अमा बाजाराव आरो गांसे दङ पिंक कालारनि पाटनि मिक्स पाट बियो हाबाफोराव जुदि दा बैसागोनि सिजन आरो हाबायावबो जुदि गाननो हागोन एबा हाबानि कालेक्सन मिक्स पाट आगरा नै बिदि 8,000 बियो ना 7,500 नि मिक्स पाट FNF क्लदिंनि बियो FNF ब्रेन्डनि ब्लाउज पिस दंखायो बे पिंक कालार बे जाबाय ब्लाउज पिस अन्नानै शेयार खालामना होबानो जाबाय लाइभनि लिंकखौ जाय नायगासिनो दङ आरो लोगोसे आंजों लाइभआव थानायनि थाखायबो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आं माने लाइभआव बारा फैनो टाइम मोनखाया दिनै बेयाव फैनायखाय फैबाय ओमफ्राय बारा गोबावबो खालामला हरबो जाबाय नालाय थ' थाब देखायबाय नोंथांमोननो थ' लोगोफोर आरो जुदि नोंथांमोना नायनो गोसो दंबा कमेन्ट सेक्सनाव खोन्था आं गोदान ब्लग लाबोगोन आरो नै गांसे बेबो मिक्स पाट ब्लेक ना कन्ट्रास्टआव दङ बाव बेबो FNF क्लदिंनि आरो कालेक्सन दङ लोगोफोर बैसागोनि गोदान कालेक्सन फैदों खिन्थु माने दाथ' गासैखौबो लाइभआव देखायजोबनो हाया थ' नोंथांमोना बिथांमोननि पेजखौ फल' खालामबानो जाबाय लाइगां दख'ना स्ट'र फेसबुक पेज दङ बेयाव गोदान कालेक्सनखौ आपल'ड खालामो नैबे बिराद मोजां डिजाइना बिथांमोनाव बिबारनि लफाइनि महरनि FNF ब्रेन्डनि गासैबो कालेक्सनखौ मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय दा बैसागोनि अफार दङ जाय गोदान जइन जादों आंजों बिथांमोननि थाखाय खोन्थानोसै 20% डिसकाउन्ट होगासिनो दङ लफाइनि नङा लफाइनिबो दङ आरो लफाइनि FNF नि दङ 10% 20% डिसकाउन्टआव मोनगोन थ' बेफोर जाबाय 8,000 ना बेनि फास्राया बियो कन्ट्रास्टआव खौनो इदिसो मिथिगोन र' मोजाङै देखायनोसै पात्ता मोननाय नङा बिराद फसायबाय आं बिराद इउनिक बियो कन्ट्रास्टआव गोसोम फास्राया हमनो हादों ना बिराद मोजां नुगोन कालाराबो इउनिक आनकमन एकदम
स्क्रिनशट लाना दोननो हागोन नोंथांमोना जुदि फसायदोंबा ब्लाउज पिसा बेयो प्लेन माना ब्लाउजआ प्लेन मिक्स पाट किन्तु बेनि क्वालिटिया मोजां आरो जासिगोन ना खनसे लोगोफोर नोंथांमोननो आं दखानाव मा मा कालेक्सन दङ देखायनो होनोसै ओरैनो बिदि ब्लाउसबो दङ ओमफ्राय नै बिदि दख'ना दङ बेफोर मानिमोनथाय नन ब्रेन्ड बेफोर ब्रेन्ड नङा अब्लाबो ब्रेन्डेड बायदि नुयो बेफोर दङ मोजां मोजां लोगोसे बिदि वास्कटफोर दङ वास्कट हौवाफोरनि बिदिबो दङ बिदि लरेक्सनि सब कालेक्सन दङ फास्राबो दङ गथ'फोरनि दख'नाफोरबो दङ माइदिनिबो दङ मेसिन मेड बिदनबो दङ थ' बैसागुआव मेसिन मेडखौ नागिरो ना औ आरो आर'नाइफोरबो दङ आर'नाइबो दङ थ' बैसागुआव जि नांगौ सब दंजोबो थ' लोगोफोर दिनैनि लाइफखौ आं फोजोबनोसै ओमफ्राय आंजों लाइभआव थानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर ओमफ्राय गोदान ब्लग माने लाबोनो हाथ'वाखै आं बेनिखायनो निमाहा बिबाय माने आपल'ड एडिट खालामनोनो टाइम गैया फैला बर' हेलौ जानकिरकां मुसाहारि आबा बबेनि जाखो आं बरपेटा रडआव दङ बे दखाना ओमफ्राय गोदान दख'ना नांगौबा फैबानो जाबाय नोंथांमोना बैसागुनि बे स्ट'राव नङाबा अनलाइन कन्टेक्ट खालामबानो जाबाय फन नाम्बारा खनसे होनबावदो 8638014376 बिथाङानो बिगोमाया बियादि आंनि थ' बिथांनिसो दखान ओमफ्राय बैसागोनि उनाव गोदान ब्लग फैसिगोन फैलाव बर' दासो नुदों आंहा अके जेबो नङा बेखौ आं आपल'ड होखागोन नोंथांमोना उनाव नायबानो जाबाय डिसकाउन्ट अफारफोरबो दङमोन थ' अन्नानै प्लिज माने लिंकखौ शेयार खालामदो जाहाथे दिनै जाय आंजों जइन जानो हायाखै बिथांमोनाबो जाहाथे मिथियो दखाननि बागै लोगोसे अफारफोरनि बागै थ' अन्नानै भिजिट खालामबानो जाबाय लोगोसे कन्टेक्ट नाम्बारखौ आं दा डिसक्रिपसन बक्सआव होनो हागोन थ' नोंथांमोना जुदि बेखौ फसायदों स्क्रिनशट खालामनानै बिथांखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय फिलाव बर' माबोरै दं जाराव मोजाङैनो दङ नोंथाङा माबोरै दं ओमफ्राय आं दिनै लाइभखौ बेयावनो दोनथ'नोसै आरो थाबैनो लाइभआव फैनो आरो ट्राइ खालामगोन आं साननैसो माने ब्लगखौबो होनो हायाखै एकदम बिराद बिजि जानानै दङ माने थ' भिउसफोराबो खमायलांदों नालाय ओंखायनो मटिभेसन मोनला बारा ब्लग बानायो खिन्थु माने एडिट खालामनोनो टाइम मोना जादों आङो थ' अब्लाबो एप्रिलनि उनाव गोदान ब्लग नुनो मोनगोन नोंथांमोना आंनो एक्चुलि ब्लगफोरा एक्चुलि ट्रेभेल ब्लगसो नालाय आं बांसिन बानायो थ' गोदान जायगायाव बेरायनो थांगोन थ' नेना थादो एसे टाइम लानानै बानायगोन थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो नायगोन थ' सापर्ट खालामगोन होननानै लोगोसे दिनैनि बे लिंकखौ अन्नानै बयबो माने शेयार खालामदो थ' बिदिब्ला गुड नाइट आरो बैसागोनि एडभान्स माने गाहाम हामलायनायखौ बाहरबाय थ' बाय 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 हेरो खनसे बाय बाय हेपि बैसागु लोगोसे थैंक यू वन्स अगेन फर जॉइनिंग आब' फेमिलि ब्लग लाबो जानकिरां मुसाहारि आं एकदम सोलाबा फेमिलि ब्लग लाबोनो गोसोथ' दङ खिन्थु नायनोसै देनां एसे फ्रि जाबा खालामसै थ' बिदिब्ला गुड नाइट एभ्रिवान